खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि भिडिअआनो जादों मा होनो 60 नभेम्बरनि दिनै जोंना गासैबो माबाखौ दिनै 14 नभेम्बरावनो माने बेखेवबाय आरो ना गासिखौबो, ओमफ्राय बिनिनो गासैबो भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै एसे भिडिअ लानाय जाबाय। नोंथांमोना जोबजासे नायलांदो गासैबो भिडिअखौ। लोगोसे बे मेलावनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासै फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि सारमोन, लोगोसे आरसि कमिटिनिफ्राय बाहागो लानानै मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, मानगोनां बेखेवगिरि मुसे सानसुमा बसुमतारी बिथांनिसिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बेनि उनाव जोंहा हाबाफारि दंबावो मोनसे हाबा साबायखर थाबाय। बे न'आव जिरायनानै जेनिबो खैफोद जायाजासे आलो गोजोनै बे जुथुम्माया आलो गोजोन जाथों आरो बेयाव जिरायनाय आलासिफोराबो जाहाथे आलो गोजोनै बे मिटिङाव बाहागो लानानै फोजोबलांनो हाथों, बेखौ खावलायनानै आंबो दिनै बे जिरायसालिखौ बेखेवनो हागोन। मानगोनां बेखेवगिरि सारनिसिम बेखेवना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे बे हाबाफारियावनो